दिनै गगामुख बि आब्दुलाराय बाथौ गौथुमनि सिङावनो बिनि गाहाय मावखुलि आलायखुंग्रि बाथौ सिबिसालि 100 बोसोर जाबाय बर'फोरा बेहाय रायजो जानाया। अब्लाबो बिनि सिबिसालिया मोजां नङा हिसाबै बै जारिमिनखौ नायहरनानै दिनै बेहाय गोबां बर' न'खर थानायलाय बे हालामनि रायजो राजाफ्रा सावरायलायनायनि गेजेरजों बे आलायखुंग्रि बाथौ सिबिसालिखौ लुनो लाबाय। दिनै गोथार बाथौ सान, बे गोथार बाथौ सानखालि फुं समनिफ्रायनो आर'ज खालामनायनि उनाव फिरफिला बिरहोनाय आरो गोजोन साइकेल हान्जा सुरनाय दङ। बेयो दा गासिबो सफैजोब्बाय। बेनि गेजेरजोंनो इदिनखालिनो जोङो बे आलायखुंग्रि बाथौ सिबिसालि लुनायनि गिबि खुन्थाखौ गायसनजेननो होननानै 1 बोसोरनि सिगां जोङो थांखि लानाय जादोंमोन। आरो बे 1 बोसोरनि सिगां थांखि लानायखौ दिनै एसेबां रायजोफोरनि गेजेरनियाव दिनै गायसननो मोननानै लुफुं आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आङो जोबोद मोजां मोनदों। बेहाय जोङो गासैबो रायजो राजाफोरनिफ्राय बोसोन लादों, बिबुंथि लादों। ओरैबायदि मोनसे सिबिसालि लुनो नागिरदों जाय सिबिसालियाव गोजौ गाहाय थाखो मोननै जागोन बेहाय नुदों। बेहाय गासै 14 फुट स्कार्टनि बारा जागोन। माने एसे बारायनायजों खमसे खम ग्राउन्ड लेभेलाव 9000 स्कुवार फिट आरो गोजौ लेभेलावबो बेबायदिनो 7000 स्कुवार फिट जाबाय। गाहाय लेभेलाव जोंना कनफारेन्स हल थागोन, मिउजियाम थागोन आरो अफिस थागोन आरो जों बेहाय लाइब्रेरिबो दोनफानो नागिरदों आरो बेनिफ्राय गोजौ लेभेलाव आर'ज गाबग्राया थागोन, आर'ज खालामग्रा सिबिसालिया थागोन आरो। बे एसेबां गिदिर मोनसे थांखिखौ जोङो सासे सानै मानसिया साननानै दिहुननो हाया बा मावफुंनोबो हाया। बिनिखायनो जों गोबां गोरों गोरानाव एडभाइस लानायाव जों मोनबाय, गासिबो जोंखौ सापर्ट खालामदों। बर' बाथौ सिबियारिफोरनि अनगायै बर'फोरावनो गुबुन गुबुन धोरोम सिबियारिफोर दं, बिथांमोनाबो जोंखौ सापर्ट खालामदों। लुथारनांगौ होननानै जोंखौ सापर्ट होदों। आरो जों बर'नि अनगायै गुबुनफोरनावबो जोङो नुजाहैदोंमोन, खावलायदोंमोन जों इदि सिबिसालि लुनो नागिरदों होननानै बुंनायाव नोंसोर खामानिखौ जागायग्रो, जोङो जि हायो सिमेन्ट बेग 4 बेग बा जि हायो जों बेबायदि अनसुंथाइ हरगोन होननानै। दा बेनिखायनो बेखिनि माखासे गिदिर थांखिखौ दिनै मावफुंनो लानाया जोंनि मोनसे जेनेरेसननि थाखाय, इयुन जेनेरेसननि थाखाय मोनसे मोजां बिदिन्थि जानानै थागोन। दिनै जोङो गुबुन गुबुन हारिनि धोरोमफोरखौ नायोब्ला नुयो। दिनै ताजमहलखौ 1600 मायथाइयाव लुनाय जादोंमोन। दिनैबो बिनि समायना महरा दङ, नङा होनबा? बिनि लुगिरि सानखांगिरिफ्रा माब्लाबानो रुंसारि जालांबाय। दा जोंनियाबो नैबे आलायखुंग्रि बाथौ सिबिसालि लुनाया बोसोरसे बोसोरनैनि नङा, बियो जोंना 200-300 बोसोर थाथारनांगोन आरो बियो। 200-300 बोसोरनि सिगां जुदि बेनिख्रुइ साबसिन जोंहा सोरबा बाथौ सिबियारिफोर फैयोब्ला लुहैबावनो हागोन। आरो बे जायगानि अनगायैबो जों गुबुन जायगाफ्रावबो लुनो हागोन बे आरो। दा जोङो जागायदोंसो खामानिखौ। बयखौबो साबायखर जासिहरदों। दिनै गगामुख हालामनि नोलोबारि बे हालामाव मोनसे गगामुख बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालि, बे थानसालियाव जोङो दिनै गोथार मंगलबार, नैथि मंगलबार सानाव मोनसे सिबिनायजों लोगोसेयैनो दिनै बेसेबा बोसोर जों रायजानायनि उनाव दिनै जोङो मोनसे थानसालि लुनो हायाखैमोन। बेखौनो मिंमा हालामनि बाथौआरि सिबियारिफोरजों आरो जोंनि माखासे गोरों गोराफोरखौ लानानै जों सावरायलायदों। बे एसेबां बोसोर रायजो जानायनि उनावबो जों दिनै बेहाय मोजां मोनसे थानसालि लुनो हायाखै बाथौ मन्दिर। दा बेखौनो सावरायनायनि गेजेरजों बानायदों। दिनै थांनाय बोसोरावनो जों मोनसे थांखि लादोंमोन, बे हिसाबै 1 बोसोर थांबाय आरो 2 बोसोर दंबावो। बे 2 बोसोरनि गेजेरावनो जोङो मोनसे मोजां बाथौ थानसालि जोङो लुफुंनो सानदों। आरो बेखौ गासै रायजो राजाजों सावरायनायनि गेजेराव दिनै जोङो मोनसे न'खराव बा गंसे न'खराव जोङो रां खांनाय जादों 3600 बेबायदि। आरो लोगोसेयैनो गोबां दैदेनगिरिफ्राबो गोबां साननो हागिरि बा रां रुफा गोनां मानसिफोरा दिनै रां अनसुंथाइ होनो आखायाव लादों। बेबायदिनो जों 1 कौटिनि बाजेट लादों। बे 1 कौटिनि गेजेरजों जों बे थानसालिखौ लुफुंनो लादों। बेहाय जों आसा खालामगोन गासै रायजो राजाफ्रा जोंखौ सहाय होयो, हेफाजाब होयो। गासै बाथौआरि सिबियारिफ्रा, गासै बर' सुबुंफोरा, गासै बर' सुबुंनि अनगायैबो जों गुबुनावबो जोङो हांख्रायगोन बिथांमोनखौबो, जाहाथे जोंनि बे थानसालिखौ लुफुंनायाव बयबो हेफाजाब होयो। जों सानो बे थानसालिनि गेजेरजों मोजां मोनसे थासारि लाबोनो हायो। मिंमा हालामाव जोंनि जोलैफोरखौ जों मोजां मोनसे आध्यात्मिक बा मोनसे सिबिनायनि गेजेरजों जोङो मोजां लाबोनो हायो नामा, बेखौ जों आसा खालामदों। लोगोसेयैनो जोङो बाथौ धोरोमखौ मोजां मोनसे थासारियाव लांनानै बे बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' हारिखौ बोरै थांना थानांगौ, बिनि गासै मोन्थोरखौ बा बिनि गासै बिखौ जों होलांनो हायो नामा, बेनि सिन्थाखौ जों खालामनाय जादों। बिथांखौ जोङो हांख्रायहरदोंमोन। बिथाङा खम समनि गेजेराव फैदों। फैनो हाया होनदोंमोन, अब्ला बिथाङा फैबाय। बेनि थाखाय आं बिथांखौ साबायखर जासिहरदों। बिथांखौबो जोङो दिनै खुन्था गायसननायाव गावनि आखाइजोंबो जोङो खालामहोबाय।
आरो बिथाङा गावनि पकेटनिफ्रायनो 1 लाख दान होगोन होननानै बुंबाय लोगोसेयैनो जोंनि कनसालटेसन कमिटिया जुदि नागिरोब्ला सरकारि भाबै बिथाङा हेफाजाब होगोन होनना बुंदों बेखौ जोङो कनसालटेसन कमिटिनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ जों मावफुंलांगोन बिथांनि सहायखौ जोङो खोब मोजाङै गोजोननाय हांख्रायो दिनैनि समाव जे गोबां बाथौ सिबियारि बिथांमोनाबो धोरोमखौ गारनानै गुबुन धोरोमाव थांबाय थादों बिनि गुबै जाहोना नोंथाङा मा होननो सानो बेखौथ' गोबां जाहोन दङ दा जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोनाबो दिनै सांग्रां नङामोन आरो बेफोरो दिनै जोंनि बे सिबिनायनि माखासे खान्थिफोरा खोब एसे बेले बेजेमोन आरो जोंनि जिथु साननाय हनाय बेफोराव एसे बेले बेजेखायनो माखासे बिथिंखौ एसे जों नुहुरदोंमोन सिगाङाव बेखौनो जोङो फोसाबनांगोन जे जोङो सासे मानसि जानोब्ला बा सिबिनोब्ला गावनि धोरोमखौ गारनानै गुबुन धोरोमाव थाबानो जे सासे मोजां मानसि जागोन बेबो नङा जोंनि न'खरा जुदि गाज्रिब्ला नों न'खराव थानानै फोसाबनांगौ गुबुन न'खराव थानानै नों फोसाबनो हाया बेखायनो जोङो जोंनि गोरों गोराफ्रा फैनानै सानदों जे सोरखौबा बुंनानै लाब गैया जोंनियावनो दाय थागोन बा जोंनावनो खामानिया थागोन बेखायनो जों निजेनो फैनानै बाथौ धोरोमनि सिबियारिफ्रा माबायदि जादों माबायदि खान्थि सिबिदों बिनि माबोरै गेना गोरोन्थि दङ बेखौ नायबिजिरदों नायबिजिरनायनि गेजेराव जोंनो फैनानै बेखौ फोसाबनायनि थांखि लादों बेखायनो जों आसा खालामदों जों बयबो बेबायदि साफा साफाखौबो गावखौनो दायित्व दं होननानै गावखौनो बिबान दं होननानै फैयोब्ला हयथ' बे बाथौ धोरोमा मोजां जालांगोन आरो बुहुमाव दिनै बाथौ सिबियारि हिसाबै बाथौ धोरोम हिसाबै मोनसे मुंदांखा मोनसे धोरोम जागोन बे धोरोमनि गेजेरजोंनो गुबै बर' हारिखौ जों फोथांना लाखिनो हागोन सिनायथि होनो हागोन जों आसा खालामो